सिम सहैनाय बायदि आं रिकुवेस्ट खालामो रायजोफोर। आंनि मुङा फुलमनि हाज'वारि आरोना। आङो दखान होयोमोन, साहा दखान। आं साहा दखाननिफ्राय फैनाय समाव आंनि फैसा बेगआ लामायाव गबोदों जानो हागौ। सोरबाफोर मोनदोंबा आंनो हरफिन, अननानै हरफिनथार आं रिकुवेस्ट खालामो। आंनि डकुमेन्टस दङ, गारि लेखा दङ, सना रुफा दंमोन, माने सना गोदोनानिबो खोमानिबो। आंनो सना रुफाफोरखौ नाङा, आंनो डकुमेन्टसखौ मोनफिनबानो जागौमोन। प्लिज अननानै सोरबा मोनदोंबा आंनो बे डकुमेन्टसफोरखौ हर। गारि लेखाबो दंमोन, ओमफ्राय आंनि एटिएम डकुमेन्टसफोर दंलाबायो, बेफोरखौ मोनफिनबा आं मोजां जागौमोन, हामबायगौमोन आङो। जाय मोनदों आंनो हरफिन अननानै। आरो बे भिडिअखौ शेयार खालामना हो, जाय मानसिया मोनदों बिनिसिम सहैनाय बायदि आं रिकुवेस्ट खालामो। प्लिज मोनदोंबा हरफिन सोरबा। आं नाम्बार होगोन, आंनि कन्टेक्ट नाम्बार। बे नाम्बाराव बुंहरनो हागोन जाय मोनदों। फैसा दंमोन एसे, फैसाखौ नाङा, सनाखौबो नाङा आंनो। नांगौबा आंनो खालि डकुमेन्टसफोरखौल' हर। शेयार खालामनानै हो, जाय बे फैसाखौ मोनदों बिनिफ्राय बिसिम सहैनाय बायदि। अबाव गखो आं मिथिला। प्लिज सोरबाफोर मोनदोंबा आंनो हरफिन लेखाखौ। खुलुमबाय। हेल'। औ आब' फुरमनिमोन ना? औ। ए ओमफ्राय नोंनि बे माबा गोमादों होननाया माबोरैथो गोमाया? माने आङो दखान होयो नालाय। औ। दखाननिफ्राय फैनायावनो गारिनि बे गाग्रायाव, स्कुटिनि गाग्रायाव लादोंमोन आरो मनायाव सोनानै। आस्सा। दखाननिफ्राय। ओमफ्राय बबेयाव होयोमोन नों दखानखौ? बेंथल बाजाराव। बेंथलाव? ओमफ्राय आवजारावबो आं साहा दखान होयोमोन, बे साहा दखाननिफ्राय फैदोंमोन आं। आस्सा, बबे आवजार? बै दुनाबारि खाथिनि आवजार? बे सिआरपि थाग्राया, सिगां पुलिस सिआरपि थाग्राया। ए औ औ औ। ओमफ्राय दा नोङो नोंनि बे गोमाथारनाया बबेनिफ्राय नों फैनाय जादोंमोन? आङो बे साहा दखाननिफ्राय फैदोंमोन। आवजारनिफ्राय? औ। ए बे ओरै साहा थुक्राझार दावखोनाय, ओमफ्राय ओरैजाय माबा सेरफांगुरिजों थांनाय बे आवजारा पुलिस थाग्राया? औ औ। आस्सा, ओमफ्राय नोंनि न'आ अबाव? आंना बे डनबस्क'नि खिबुनाव। आस्सा, औ औ औ। जोबनायजों जोंनि मोननायजों जायो। औ, ओमफ्राय दा माब्ला गोमाया बियो? मैयानि दा बायदिबा 7:30, 8:00 जानोसैमोन आरो। थारमाने नोङो दखान बन्द' खालामनानै न'आव थांनो होनना थांबायमोन आरो ने? औ औ। औ, ओमफ्राय मा मा बुस्थु दंमोन बेयाव? बेयाव गारिनि माबा दंमोन, मा होनो बेखौ? लाइसेन्सथ' नङा, मा होनोमोनलाय बेखौ? आरसि। गारि आरसि? औ, बे नामा? औ, ओमफ्रायो फैसाबो दंमोन नामा? फैसाया बारा गैयामोन, 800, 850 बायदि दंमोन। ओमफ्राय सना दंमोन, ओमफ्राय आरो पेन कार्ड, औ भटार आइ कार्ड बिदि दंमोन। आस्सा, डकुमेन्टसफोर दंमोन आरोना? औ, ओमफ्राय दाथ' मोनाखै जाहैबाय ने? मोनाखै ओहो। औ, दा नोंनि आइडियाबा नोङो बबेखिनि बायदियाव गदों बायदि मोनदों जेनेबा? आंखौ सासे मानसिया कारजों लाइटजोंहाय खोमोरलाय मालाय खालामदोंमोन आरो। आंथ' लाइटखौ खरा होखायाखैमोन स्कुटिना। ओमफ्राय औ। आं दिबलाइटखौल' होना फैखादोंमोन गेजेरनिखौ। औ। सानलाइटखौ। ओमफ्राय बे मानसिया मानो खालामदोंमोन आंबो सन्देह खालामाखिसै जे आंनि फैसा गदों होननानै। ओमफ्राय आस्सा बे माबा थ' मोनहां मोनहां समाव खालामदोंमोन आरो बियो। औ, ओमफ्राय बे गारिया नोंनि उनावमोन नामा? बियो थुक्राझारनिफ्राय फैदोंमोन, ओमफ्राय आङो माबा बेंथल साइडजों फैदोंमोन। नङा नङा, नों आगोल ना बे आगोल जेन'बा गारिया? आं माने देंग्रायहां जाबाय नालाय, डनबस्क'नि ओरै साइदजों फैबाय नालाय आङो। ओमफ्राय औ औ। गावहाबो बे टार्निं मोननानै बारबायमोन आरो, बे फाख्रि बिफां मोनबायानोमोन।
औ बुस्थु बे लामाया मोननायजों दरखं मोननायजों बे गारिनि माबा लाइटखौ खोमोरलाय फोजोंलाय खालामदोंमोन। आस्सा होमबा बे बुस्थुखौ नुनानै खालामदोंमोन खोमा बियो। जानो आं हमनोनो हायाखै आरो दा बे बियो सिगनाल होबायना नों हमनो हायाखसै। हमनो हायाखिसै आं सानदों आरो गावनाव गारिनि लाइटआ मोदानदों नामा। अ थारमाने मोखांथिं मोखांमोन आरो ने। मोखांजों मोखां औ उननि गारि गैयामोन गंसेबो ओमफ्राय बेल' सिगां गारिमोन आरो। औ बेखौनोथ' नोंबो दावखोबाय बेबो थुक्राझारनिफ्राय फैनायनिमोन आरो गारिया ना। औ आस्सा होमबाथ' बियो खोमोरलाय जोंलाया होमबाथ' खिन्थादोंसोमोन नामा नंदों आरो आं सन्देह'। बेयोथ' जेन'बा नोङो क्रसिंआवसो नोंखौ लाइट फाहैनोसो थिनदोंमोन खोमा। आं माने बे सानलाइटखौल' होखादोंमोन नालाय आंना बेनो जि जोङोना। औ औ थारमाने नोंनि खोन्थानाय बायदिब्ला आंबोना औ नों खोन्थानाय बायदिब्ला बियो क्रसिंसो जादों नालाय नोंजों बिसोरजों। औ ओमफ्राय नोंनि थफ्लायाथ' नों फैनायनि आगोलावसो गगोन नालाय। जानो आं बुंनोनो हाला अबे खन्द' गखो थालखौनो मोनाखै आङो। आस्सा दाथ' बिराद समयसा जाबायना। ओमफ्राय आंथ' फैनानै थफ्लाफोरखौबो नायाना फैसा बेगफोराबो ओरैनो थालाबायो मालाबानि समाव ओमफ्राय नोङो बे बुस्थुफ्राखौ स्कुटि माबायाव सोबानो जायोमोन। सोखायोमोन आङो ओमफ्राय मालाबा मालाबा बिदिनो मनायावबो जालदाब गारनानै लाबोयोना गफेराखै। भटार आइ कार्ड पेन कार्ड थाबाय आरो ने। औ ओमफ्राय गारि आस्सा औ औ बेखौनो सासे मानसिनाव एकदम नाम्बार बिबाय थादों। अबेनिफ्राय होनदोंमोन आदाया? आङो चिरांनि। चिरां मा जायगा? चिरांनिलायनो आंनाबो आङो खैला मैला। खैला मैला। औ मिनिया इउटुबार। अ इउटुबार ना औ औ होना हरबानो जाबाय आरो। औ होगोन आङो ओमफ्रायो रुफु